गोलाव बुंनो सानाखै रायजोफ्रा गोबां खोथा खोनानो मोनबाय आं मोनसे खोथाखौल' मिथिहोनो लुगैयो नोंथांमोना मिथिखाब्लाबो आंनि बिजाबनिफ्राय जोङो बर' कसारी अनसाय गावहाय खुंथायखौ बोरैहाय मोनदों 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जानाखि एबसुनि दैदेननायाव बर' पिस एकर्ड एबा बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोङो बर' कसारी अनसाय गावहाय खुंथायखौ मोननो हादों थारमाने आसामाव दा मोननै काउन्सिल दङ नोंथांमोना बिटिआरनि एबा बिटिसिनि जों जाहैबाय बर' कसारी अनसाय गावहाय खुंथाय माने 6 सिडिउल एरिया डिमा हासाव कार्बि आंलं आरो बिटिसि एबा बिटिआरखौ बाद होनानै जेसेबां बर' फिसाफोर दङ बेखौ लानानै मोनसे काउन्सिल दा बे काउन्सिला नैबे जोंनि गोरोबथानि गेजेरजों जानाय बे जानायनि उनाव नोंथांमोना जेरै काउन्सिलनि मोनसे एडमिनिस्ट्रेशननि सिङाव दङ जोंबो जोंनि बर' फिसाफोरनि मोनसे एडमिनिस्ट्रेशन दङ फिसाब्लाबो जोङो बर'फोरा बेखौ मोननो हानायखौ मोनसे ग्रेट एचिभमेन्ट आरो बियो जोंनि राव हारिमु जोंनि सोलोंथाइ बागै जोंनि राजखान्थियारि बा समाजखान्थियारि बे बागै आवगायलांनायाव जौगालांनायाव बे मोनसे माइलस्टोन बादि गसंनानै थाबाय गसंलांबाय थागोन आरो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ रोजा रोजा साबायखर आङो काउन्सिलनि मासिगिरि हिसाबै नोंथांमोना मिथिगौ जोङो बे काउन्सिलखौ मोननायनि उनाव जोंबो गोबां जेंनानि सन्मुखीन जादों जोंहा एमएलए गैया मालाबा सासे एमएलए मोनो एमपिथ' गैखायानोखा ओंखायनो जोंखौ दिसपुराव दिल्लीयाव सहाय खालामग्रा गोबां खम नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा गासै आसामावनो साग्लोबना थानाय जिल्ला कमिटि दङ हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ जेब्लायबो सहाय खालामबाय थादों निश्चय इयुनावबो खालामलांबाय थागोन जोंनिया भेन्सार स्कुलनि जेंनाया बिराद बुरजा आरो भेन्सार स्कुलनि जेंनाया जोबनायनि लामायाव होननानै आं सानो दाखालि 24 डिसेम्बर खालि आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा जोंखौ लिंहरनानै बे भेन्सार स्कुलनि जेंनाखौ बोरै फोजोबनो हायो बेनि मोनसे लामा बिथाङा बरनदों जोंखौ मोनसे स्किम बा लिस्ट साबमिट खालामना होदों जों बेखौ लिस्ट खालामना थांनाय लामायाव आं जोबनायाव मोनसे खोथाखौ बुंनो लुगैदों सिबिनां रायजोफोर आरो जोंनि बर' सिबिनां दैदेनगिरि नोंथांमोन दे जोंनि काउन्सिला आन्डार स्टेट एक्टआव दा आन्डार स्टेट एक्टआव ओंखायनो इलेक्शना जायोब्ला इलेक्शनखौ थाबै खुंनो हायोब्ला निश्चय जोङो गोबां रां बावजा मोननो हागोन इलेक्शनखौ जों जुदि फाथिनो हायोब्ला मोनसे इलेक्टेड सायख'जानाय जुदि काउन्सिल जों मोननो हायोबा निश्चय मोजां जागोन आरो बेवहाय जोङो मोनसे खोथाखौ रायलायबाय थादों बे जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि काउन्सिलखौ आन्डार स्टेट एक्टआव जेसेबां काउन्सिल दङ आसामाव मोन 6 गं काउन्सिल दङ बिनिनो 7 गङा जाहैबाय ट्राइबेलफोरनि बे काउन्सिलफोरखौ भारत संबिजितनि बबेबा मोनसे सिडिउलाव लांनो हायो नामा जिखि सिडिउलाव एप्रप्रिएट जायो बेवहाय निश्चय बर' दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय सावरायगोन दाखालि 1 फेब्रुवारि खालि आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा जेब्ला नुजाहैयो जोंनि गेवलां मेलाव बेवहाय आङो आंनि मेल बेखेवनाय जानाखि बुंथिनाय मेल बेखेवगिरि हिसाबै जा बुंनाय बेवहाय मन्त्रि बिथांखौ खावलायदोंमोन जे मन्त्रिया जिहेतु गेजेर गेजेर बुंबाय थायो जे बे अट'नमास काउन्सिल माखासेखौ आन्डार स्टेट एक्टनि बे माखासेखौ जुदि बबेबा मोनसे सिडिउलाव लांनो हायाब्ला निश्चय बेनि जानाखि मावनाय जेब्लायबो नांथाबबाय थागोन ओंखायनो बे आंनि बेखेवनाय बिबुंथियाव मन्त्रि बिथांखौ थांखिनानै बुंदोंमोन आङो जे मन्त्रि बिथाङा जोंनि सिङाव हुरा रायलायो सावरायो ओंखायनो जों खावलायगोन जोंनि काउन्सिलनि थाबनै बिसायख'थि खुंनांगौ आरो जोंनि बबेबा सिडिउलाव बबे सिडिउला सुइट खालामो बबे सिडिउला एप्रप्रिएट जागोन बे 7 गं जानाय ट्राइबेल काउन्सिल बा 6 गं जानाय आसामनि स्टेटिंनि सिङाव जा काउन्सिल दङ ओंखायनो दिनैनि बे गेवलां मेलाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि लोगोसे गासै दैदेनगिरि लोगोसे जोंनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायगोन जोंनि बिसायख'थिखौ खुंनायाव बयबो
जाहाथे ज' जायो आरो लोगोसे बेखौ मोनसे सिडिउलाव लांनो जों हायो नाजानांगौ बेखिनिखौनो बुंबाय गोलाव बुंनो लुगैयाखिसै माना गेदेर आफादगिरिया जे दङब्ला जिहेतुके थाथारबायब्ला बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायनिफ्राय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय मोनसे ग्रिटिंस मोनसे सफैनायखौ मिथिहोदो आसामाव मोननै काउन्सिल थाबाय बर'फोरा नोंथांमोना मोनसेयाव दङ आरो जोङो मोनसेयाव दङ बेयो भारताव सा सानजा भारताव बिराद गिदिर मोनसे पलिटिकेल माने पलिटिकेल हिस्ट्रि बा पलिटिकेल मेपआव जों बेखौ जायगाखौ आवग्रिनो हाबाय गोजोन्थों खुलुमबाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोना मिथिनानै लादो बिटिआर गोरोबथानि उनाव आसामनि सिङाव बर'फ्रा मोननै रायजो खुंगासिनो दं दा बेनो मोनसे फोरमान दा बिथांनिसिम आरोबाव खेबसे गोजोननाय जासिबाय बे समाव सुंद'यै बिबुंथि लाखिनो खावलायगोन दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि मानगोनां बिथां बिजुल नेलसन दैमारि आं बिथांखौ सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायहरनाय जाबाय